हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आरोबाव आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडिअआवहाय बरायहरनाय थाबाय स' नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै ओमफ्राय नोंथांमोनाथ' भिडिअनि टाइटेल एबा थाम्बनेलाव नायनानैनो मोनथिखाबायानो जानांगौ दे दिनै आं मा भिडिअनि सायावहाय आपडेटखौ लानानै फैदों। स' लोगोफोर जाय बिथांमोना भिडिअखौ नायनो इन्टारेस्ट मोनो भिडिअखौ जोबजासिम नायलांब्लानो जाबाय दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना बेबायदिनो भिडिअनि सोमोन्दै बा आबुं बर' सावथुन बा बर' मिउजिक भिडिअफोरनि सोमोन्दै मिथिबाय थानो थाखाय आंनि गोदान चेनेलखौ गिबियावनो साबस्क्राइब खालामना लाग्रोबानो जाबाय दे लोगोफोर। आरो लोगोफोर खाथियाव थानाय बेलनि आइकनखौबो अलाव प्रेस खालामना लाबानो जाबाय दे लोगोफोर, जाहाथे आंनि गोदान भिडिअसफोरनि नटिफिकेसनफोरा नोंथांनि सेराव थाबैनो सौहैयो दे लोगोफोर। एक्चुअली नोंथांमोनाथ' भिडिअनि टाइटेल एबा थाम्बनेलाव नायनानैनो मिथिखाबायानो जानांगौ दे दिनै आं मा भिडिअनि सायावहाय नोंथांमोननिसिम शेयार खालामगोन। एक्चुअली लोगोफोर गलापी फिल्म्स प्रडाक्शन इउटुब चेनेला दोहौ आबुं बर' सावथुननि पार्ट 9 भिडिअखौबो दायो रिलिज खालामना होबाय दे लोगोफोर। स' जाय बिथांमोना दा बे दोहौ आबुं बर' सावथुननि पार्ट 9 भिडिअखौ नायाखै अब्ला गलापी फिल्म्स प्रडाक्शन इउटुब चेनेलाव थांनानै नोंथांमोना नायहैबानो जाबाय दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर बे भिडिअनि डिसक्रिपसनावबो आं लिंक होनानै होदों दे लोगोफोर, नोंथांमोना चेक खालामहैबानो जाबाय दे। स' लोगोफोर भिडिअखौ नायनानै माबायदि मोनदों अन्नानै कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर जा बेबायदिनो माखासे फैनो गोनां पार्टफोरखौबो नायबावनो थाखाय नोंथांमोना गलापी फिल्म्स प्रडाक्शन इउटुब चेनेलाव थांनानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाहैबानो जाबाय दे लोगोफोर। मानोना नोंथांमोननि सापर्ट आरो मदद मोनोब्लानो बिथांमोना फैनो गोनां माखासे पार्टफोरखौबो थाबैनो रिलिज खालामना होगोन दे लोगोफोर। स' लोगोफोर बिदिब्ला दिनैनि आपडेटआ बेखिनियानोमोन दे लोगोफोर। स' नोंथांमोननिसिम आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय। भिडिअखौ जुदि नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब, भिडिअखौ लाइक आरो कमेन्ट खालामनो दाबाव दे लोगोफोर। स' लोगोफोर बिदिब्ला जों माखासे फैनो गोनां पार्टसफोरखौ नायबावनो थाखाय साननैसो नेना थासैलाय दे लोगोफोर।